मुतु फायथ'वाखै थांनोसै र' मा मोनखो मोनाखै थांसै सेन्टारावनो दङ मुतु आं भिडिअ बानायबाय थादोंमोन बानाय माने नोंखौ नांगौ जादों ना र' बेसे गोबाव आधा घन्टा बा आधा घन्टाबा आं नेनो हालालै मुतु दे आधा घन्टा दे बा आधा घन्टा गाहाम हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआवहाय आङो फैसा साननानै दिन्थिनो नागिरदों बे फैसायाबो नै बेयावहाय दङ बेयाव आङो फैसा दोनथुमो आरो खननै बख'खांबाय बख'नायालाय ओमफ्राय दामानि बारा मोजांबो दोनाखै आं मास मोनथाम मास मोनब्रैसो दोननाय दङ आरो सानफ्रोमबो मालाबा 10 मालाबा 20 मालाबा 100 मालाबा 50 बेफोरदि दोनो आङो बे फैसाखौबो आङो मुथुनि पार्सनिफ्राय बिदिनो सानफ्रोमबो लाखोमा दोनो आरो मुथुआथ' लादोना मादो पात्ताखौनो मोना आंखो ओमफ्राय बिदि फैसा लाखोमा दोननायखायसोना मासोना आङो दाखालि ओरैबायदि सिमां नुदों आरो सिमांखौ नुनानै आं गिदों ओमफ्राय सिमाङाबो दाखालि बिस्थिबार हरनि सोरांसि फुङावहाय 5टासोआव नुदों आरो आङो बे सिमांखौ एसे खोन्थानोसै सिमां नुनायखौबो जोङो ना जोंहानि फेमिलि माबायाव पुराना राजमेहलाव बेरायनो थांदों आरो सिमाङाव ओमफ्राय जाहा आइ आं मुथु ओमफ्राय जाहा आब'नि फिसाजो सोरबा गासै 7जनसो थांदो जाहा फेमिलि बेरायनो बेयाव बिराद मानसियानो थांखायो आरो बेलेगफोरबो बिराद थाङो बे पुराना मोनसे राजमेलावहाय बिराद मोजां गोदो गोदायनि मुरति बायखोन्दा नेरसोन ओमफ्राय राजा रानिनि सियार बिसिना ड्रेसिं आयना गद्रेज मायाबा जि दोनखायो मोजांनो सन्नानि गोजा आरो बेखौनो नायनो थाङो मानसिफोरा ओमफ्राय जोंबो थांबाय नालाय जोंबो थांनायाव माबाखौ लोगो मोनदो जोङो बै मरा दोनस्रिनि मास्टार नेपालि अजाया सोरबा सिनायो खोमा बहुत मानसियानो सिनायो बेबो थांदों आरो बेयावहाय ओमफ्राय लोगो मोनदों दसे जमाबो बेरायबाय बेजोंनो बे सारजोंनो ओमफ्राय बेरायनायाव बेयो मोनसे रुम नुबाय आरोना जोङो बे रुमथिं थांफ्लांबाय बोरैबा ओमफ्राय दर्जा मारिनाय बे दर्जा मारिनायाव दर्जायाव ओरैबायदि लिरनाय दं आरो संस्कृतसो लिरजोबनाय बे अजा बोराया नेपालिया बेसो लिरनानैनो बेसो फरायनानै खिथादों जोंनो बे दर्जाखौ खेवबालायनो बे रुम सिंनिफ्राय आत्मा ओंखारगोन ओमफ्राय बे दर्जाखौ खेवनो मोना खेवबाथाय आत्माया ओंखारनानै बे न'खौ सेमफायजोबगोन बायख्रुबजोबगोन इदि होननानै लिरनाय दंखायो आरो मालाय दर्जायाव ओमफ्राय बेखौनो जोंनो फराय खोन्थादों आरो बिदि लिरनाय दङ नोंसोर मालाबाबो बे दर्जाखौ खेवफ्लांनाङा दे होननानै बुंलायलायबाय जोंखौ ओमफ्राय औ जागोन दे होननानै बुंबाय जोङो ओमफ्राय जोङो गिनानै एसे साइडआवनो थाखाबाय ओमफ्राय बैथि बेरायहैनोसै होननानै जोङो बेलेगथि बेरायनो थांलायबाय बेयावनो सोरबा सासे मानसिया मोना फायनानै दर्जाखौ सोङा हसिया ब्लां खेंना होबाय आरो दा ओमफ्रायो खेंना होनाय लोगो सेस न'आनो बिथिबो ग्राम बायख्रुबजोब्बाय ओमफ्राय जि दसेनो सांग्रोमोनदा आन्दायजोब्बाय जोङो माथि खारगोन माथि मागोन इदि जाजोब्बाय ओमफ्रायो सोरबा गाबज्रिनाय बायदि खोनालायदों आं माथि खारगोन माथि मागोन जाजोब्बाय जोंनाबो फेमिलिया माथिबा बेरायदोंमोन ना ओमफ्राय हस्रिखाव आयै मुथु जोलै खारबो इथि खारनोसै होननानै जि खारनजोबदों मानसिफोरा जि फालो खारनखारो बे बोरायनि खिथु खारफादो जोङो ओमफ्राय जों खारबाय थानाय समावहाय ओंखारनो हाथारसिगोन आरो जोङो बारेन्दा मोनफैबाय खारैनो ओमफ्राय बारेन्दाया बै गोजौनिया बायख्रुबनानै होथारबाय आरो गोलैथारनोसै बेयावनो बे नेपालि अजा बोराया मालाय दै सान्थि लाखादों फिसा खिल्थिं बायदियाव बेखौ सारगोसिनो सारना होबाय ओमफ्राय सारना होनाय लोगो बायख्रुबनायानो थाथ'बाय आरो दसे ओमफ्राय जोङो जोलै ओंखारबाय बोराया होनखादों जोलै ओंखार खारजोब होननानै ओमफ्राय
जोलि जोलि ओंखारबाय जोंबो खारजोब्बाय ओमफ्राय बोरायाबो जोलि जोलि ओंखारनानै ब्लद माथिबा थांबाय बोरायखौ आङो नुफिनस्रायासै उनावहाय ओमफ्राय दानाबा जोङो गासिबो ओंखारनो हाबाय आरो गासिबो ओंखारनो हानानै जाहा आइ आरो जाहा आब'नि फिसाजो बिसोर सानैयाल' थाबोबाय आरो बेयावहाय रुमाव ओमफ्राय आङो आइमोनालाय आइया होरो होननानै जि होस्रिखावदो नामायदो ओमफ्राय गैया ओमफ्राय आङो र' बिसोर बेलेग रुम मोनसेथिसो थांदोंमोन खोमा होननानै आङो बेलेग साइडथि खारलांनानै नायहैबाय ओमफ्राय बिथि बायथ'वाखै आरो रुमा बेलेगथि बायग्रोगासिनो इथिबो बायलांगोन आरो ओमफ्राय आङो थांनानै बिथिंजाय थांनानै खोरखिखौ ब्लां खेवनानै नाहरबाला बे रुमाव दङ आरो आइदो आब'नि फिसाजोदो रुमाव थानानै माबाफोरखौ बै राजा रानिनि सियार उन्दुग्रा बायखोन्दा मुर्ति बेफोरखौ दांगासिनो आरो बिसोर न' बायदोना मादो पात्तायानो गैया ओमफ्राय आङो आइया जल्दि खारदो मालायफोरा खारजोब्बाय जल्दि ओंखारबो न'आ बायबाय जल्दि खारबो होननानै होस्रिखाहरबाय ओमफ्राय अब्लासो आइमोना मिथिबाय मा न' बायबाय होननानै ओमफ्राय जाहाबोनि फिसाजोखौ जोलि खोरखिथि हरबाय ओमफ्राय आं बामखांनानै बरनबाय आरो आइखौबो जोलि हमथानानै बरनबाय ओमफ्राय जेनथेन आइया ओंखारनो हाबाय ओंखारखांनायनि उनावहाय न'आ ग्रेब बुं बायख्रुबजोब्बाय आरो आयु माबायदि सिमां नुदों गिलु बालुनो ओमफ्रायो आङो बे सिमांखौ नुखांनानै थब सिरि मोननानै आंथ' सिरि मोनबा मबाइल नायखायो नालाय टाइमा खैथा जाखो ओरैखो होननानै नायखायो आङो ओमफ्राय टाइम नायबोला आइदि गिसिबसो नालाय ओमफ्राय टाइम नायबोला माबा जाबायमोन आरो 5ता जाबायमोन 5ता एसे बारबायमोन ओमफ्राय अखाबो हादोंना बोथोरा जाहाथ' 5:30 बांसिन सिखारो आङो ओमफ्राय आइया बिदिनो माइटार सिखारसिनो आरो बे दिनाखालि अखा हानायजों लाबजों आइयाबो सिखाराखै रावबो सिखाराखै ओमफ्राय आंबो सिखारथ'स्रालाहाय नांगौबा दसे उन्दुबावनोसै होननानै मबाइलखौ अफ खालामना दोननानै उन्दुफिनबा आरो ससे आद्रा सिमां नुबावदों आङो बेखौनो ओमफ्राय ओरैबायदि आरो सिमाङावनो खिथाखादों आंखौ इदि होननानै जुदि नोंसा आइया माबा मोनबा सना रुपाखौ लुप जानाय मोनबा नोंसाइखौ बासायनो हानाय नङामोन नोंसाया बेयावनो थैनानै थाबोगौमोन बिदि होननानै बुंदों आरो ओमफ्राय माबायदि थैनानै थाबोगौमोन नों सिमांखौ नायफिनबानो जाबाय बिदि होननानै बुंलायलायदों ओमफ्रायो नुमारबायसो आङो सिमांखौ बिदि आरो सिमाङा बे आद्राखिनिया ओरैबायदिनो आङो जेनेबा आइखौ न' बायनायावहाय बेलेग साइडथि खारलांनानै आइ न'आ बायजोब्बाय जल्दि ओंखारबो मालायफोरा खारनजोब्बाय ओरैबाय होननानै होस्रि खावहैयो आरो ओमफ्राय आइया सनाखौनो जि लुप जायो बेखौबो लानो लुगैयो बेखौबो लांफानो लुगैयो ओमफ्राय न' बायबाबो खारनो रोङा लुप जानानै ओमफ्राय उनावहाय खारनो रोंला नालाय होसिन जानानै थैनाय इदि जागौमोननो आरो बिदि होननानै खिथादों ओमफ्रायो इदि बायदि मोनबाय आरोना आङो सिमांखौ बुजिनानै लाबाय मानसिफोरा बांद्राय लुप जायोब्ला लुपआवनो थैमारो इदि होननानै बुजिना लाबाय आरो आङो सिमांखौ बिदि नुनायखाय ओमफ्राय बे सिमांखौ आङो खोन्थानायनि जाहोना ओरैबायदि लुप जाबाला लुपआवनो मानसिया थैयो होननानै आं बुजिनानै लाबाय नालाय ओमफ्रायो दानाबा आङो जाहा मुथुनि फैसाखौ आङो बिदिनो लाखुमाबाय थायोना ओमफ्राय गिनो ओंखारबाय आरो आङो मुथुनि फैसाखौ लाखुमाबाय थानायखायनो आंनो बेबायदि सिमां देखायदो दांहाय बारा लुप जानानै बिदि फैसा लाबाय थानाङा होननानै देखायबायदो दांहाय होननानै आङो हारसिंनो साननानै लाबाय आरो गिनो ओंखारबाय बिनिखायनो आङो दिनै मुथुनिफ्राय लाखोमानाय फैसाखौ नैबे इउटुबावनो रायजोनि गेजेरावनो साननानै देखायनोसै आरो बेसेबां दंमारो आङो मुथुनिफ्राय लाखोमानाय फैसाया आरो आङो उनावहाय बेबायदि मुथुनिफ्राय फैसा लाखोमाला सिमांखौ नुनानैनो गिनो ओंखारदोंना आङो ओमफ्रायो मुथु फैनायबा साबसिन जागौमोन फैसा साननो मुथुआ मालाय माबायाव थांदों मिटिङाव थांदों ओमफ्रायो मुथुआलाय बुंखादों आं खिथादोंना आं भिडिअ बानायगौमोन मुथु होननानै मा भिडिअ होननानै सोंदों बिदिनो भिडिअ नोंबो थाफाबा मोजां जागौमोन होननानै बुंनायना आङो ओमफ्राय दे जागोन आं मिटिङाव थांग्रोनि दा उनावहाय फैगोन होननानै बुंदोंमोन ना दा आङो मुथुखौ नेनोसै दां लोगोफोर ओमफ्राय फैसायालाय एसे दंसामारो नै माबाबो बिलाइबो दङ
खुस्राबो दङ 10-20 बांसिन दङ आं 10-20खौनो बांसिन लायो नालाय बांसिन दङ आरो ओमफ्राय दिनै बे फैसाखौ आङो साननानै मुथुनो होफिनसै जुदि मुथुआ आंनो अननानै एसे गरसे गरनैसो होयोबालाय ओमफ्राय गरसे गरनैखौ आङो लानोसै मुथुखौ नेथ'नोसै र' आं मुथुखौ फन खालामदो लोगोफोर सोरबा सोरबा ना सिमांनि खोथाफोरखौनो होननानै बुङो आरो इदिनो सिमांनि खोथायाथ' आरो मा होननो सिमाङानो मालाबा मोगथाङावबो जानो नागिरो न' आंनाथ' बहुद सिमाङानो मोगथाङावबो एकदम डाइरेक्ट जाद्रायाब्लाबो एसे खायलें खायलें खायलेंब्लाबो जालाङो आरो बिनिखायनो आं सिमांफोरखौबो नुबाथाय गिनोसो ओंखारलायलाङो र' आं मुथुखौ फन खालामदों नै आङो मुथुखौ बेस्ट फ्रेन्ड होननासो सेभ खालामनानै लायो आगोलनिफ्रायनो आं बेस्ट फ्रेन्ड मुथु फैथ'वाखै थांनोसै र' मा मोनखो मोनाखै थांसै सेन्टाराव दङ मुथु आं भिडिअ बानायबाय थादोंमोन बानाय बानाय माने नोंखौ नांगौ जादों ना र' बेसे गोबाव आधा घन्टा बा आधा घन्टाबा आं नेनो हालालै मुथु आधा घन्टा दे बा आधा घन्टा गाहाम देरि दे होमबा मुथुआ आधा घन्टानि उनावसो मोनफैसिगोननो बिनिखायनो आङो मुथुखौ नेथ'बाय थानांसिगोन दालाय आङो माखौ रायज्लायबाय थाबावनांगौ जाखो न' लोगोफोर रायज्लायस्लाय आङो जि आवथायनो दङ सेस्ला सिबनो दङ हालदै हुथुमनो दङ जोंहाथ' बेखिनि खामानिया सानफ्रोमबो थाखायो ओमफ्राय बेखौनो मावग्रोनानै लानोसै ओमफ्राय दा मुथु मोनफैबाला फैसाखौ साननानै देखायनोसै आङो बे फैसाखौ मुथुनिफ्राय लानायनि जाहोना ओरैबायदिसोमोन आरो हौवासा मानसिफोरा फैसाफोरखौ बारा हमथानो रोङा ना न' लोगोफोर सोरबा सोरबा बिदिनो लाबलाब साब्लाब बाहायलाबायो आंबोथ' लाबलाब साब्लाबखा आंबो लाबलाब साब्लाब बिराद बाहायो फैसाफोरखौ अब्लाबो नै बेफोरबायदि थेमा लाबाना फैसा सोनो गोसो जायो नालाय ओमफ्राय आङो जाहा मुथुआबो बिराद लाबलाब साब्लाब बायनायखायनो है आं बिनि फैसाखौ मालाबा मालाबा 50, 10, 20, 30 लायै लायै दोनबाय थागोन बेनो उनावहाय जमा जाबा गेट जाबा माबा मोनसेसो खामानियाव सोलिगोन ओरिगोन होननानै लानानै दोननायमोन आरो आङो बेबायदि साननानै खिन्थु लुज जानासो लानाय बायदि जाखोना माखोना आंनाबो मालाबा मालाबा 10-20 लानायनि अनगायैबो फैसा बुरजा नुबा 500 गाहाम लानाय जादोंना बिनिखायनो लुब जानाय बायदि जाबायदां आरो बिनिखायनो सिमां देखायदो खोमा आङो ओमफ्राय सिमांखौ नुनानै गिबाय आरो आङो र' लोगोफोर दसे नेथ'दो दे मुथुआ आधा घन्टा जागोननो आधा घन्टानि उनावसो फैसाखौ साननोसै ओइया दासो फैदो माने इमान गोबाव मुथुआ लेट जाबाय एसे आइयो जा आलासिफोरानो लेट खालामबाय सिरि थाबाय गा मुथुनो थखायसुला सरि मानि सरि लेट जानायनि थाखाय फैसा हट आलासि 500 फैसा हट मिनिदोसो माने लेट जाबानो फैसा लाबाय लोगो माने फैसा हट लेट फाइन हट दा होगोन हट दा होगोन आं नोंनो होफिनगोन नट गैयालै फैसा लांखायाखैमोन आं आलासिनो साहा लोंहोनानै थांबाय नोंखौनो नेगासिनो आं मुथु जल्दि फैदो मा खालामनो आं भिडिअ मोनसे बानायनायमोन ओमफ्राय नोंखौ नांगौ जादोंमोन नै आं हालदैबो थिखांखांबाय फैदो मुथु जल्दि दे मोनागोन ना नै आंना गया जायै जायै जोबलायलायबाय बेयो गय ददेरे नङा ना मा होननाय मा होनो बेखौ मुथु हा होमबा फुलानो मानो जाजायो आं गय बायदिसो मोनजायो बा दे आं माखौबा होनदों मिथिया देलायगोन र' आं माखौबा होनदों नोंनि गस्ला आरो आंनि गस्ला बेखौनो गान मुथु देलायना फैदो ओइ मासे लरखौबो नुदोंलै आंखौलाय आमाव मावनो दाखालि लोमजानायनिफ्राय मानोबा आमाव माव जानानै थास्राबाय मानसियानो फाया खनसे
नोङो बा गस्लाया फाग्रा उर दाबांखौ खेवले मोसौ बोरैबा दे नों खेव जामुद्रा आधा घन्टा होननानै बुंनानै आधा घन्टायाव मोनफैयासैना ओमफ्राय बियो लेट खालामबाय नालाय बिनिखायनो आङो मुथुखौनो जलदि आंनो गयखौ जिरना होनो पानिसमेन्ट होबाय आरो बिराद सिम्पोल पानिसमेन्ट होदों नोंनो माने गथ'खानाया जिखुनु जाहैगोन दाखालिसो सिनाय ना माने मोजां मोनो नोंथां आरो बे थाब जिरदो अबे थाइसखौबा मुद्रा आंखौ जि हामफ्रं नुदों ला मबाइलावसो नुदों आङो हामनायालाय मांगा हाममारबाय दां मालाबा आरो मबाइलाव लोदो नोंसो आंखौ लाइन दे आङो थेमाखौ फैसा थेमाखौ नै आङो लानानै फैफिनबाय दहायनिया ओमफ्राय आङो मुथु फायबा सानगोन होननानै खोन्थादोंमोन नालाय मुथुआथ' फायबाय सम लाला जाना फायखादों मुथुआ सानदुं थायो ना ओमफ्राय दाना साननोसै आरो गयखौ जागोन बे गय आरो साव फिथाइ बायदिसो खिजुर बे खुलदो फैसायालाय बारा गैया मेथाइ जागासिल'सो अब्लाबो साननानै देखायनोसै आरो खादा लालायलायदों प्राइभेट बेंक दिनैनिबा आन्दासाव बेसेबां दं ओरैनो बुंनायना आंनिबा 5-6 हाजार जागोन आंनिबा जाथारालै 5-6 हाजार जाबाय नालाय आं मेथाइ जागासिनोल'सो होननानै बुंखादोंना ओरै खालाम दा खनफिननांगोन ना थेमायावलाय आरो नैबे सानसेबांल'सो लोगोफोर आंनि मटरनिफ्राय फैसा खावनाया दि सानदोंमोन नों सानदो आं साननो बादो बारायानो गैया आंलाय सानदोंमोन माने 4,000-5,000 जागोन होननानै आं नोंनि फैसाखौ बारा खावखायाना मालाबा 10 थाखा मालाबा 20 थाखा ओमफ्राय मालाबा फैसा गैयानिबा मालाबा 500 खावनाय जायो आरो ओमफ्राय 500आलाय गांसे दंमारो नै लोगोफोर आङो 500खौ नोंनाव गांसेल' खावाखैमोन खावसाबदोंमोन ओमफ्राय आं दाखालि बावै नांगौ जानायाव दिहुनफिनबायना माबा जोंना ग्रुपनिबो फैसा हरबाय थानांगौ जायोना ओमफ्राय आङो बिनिफ्रायनो गैथाराबा दिहुननानै हरो आरो ओमफ्राय 500आ गैला बाहायजाबाय सारि 5 इयावबो दङना आं बेखौ इयाव साननो र' मानसिफोराना सोरबा इदि होननानै बुङो आरो फैसा खुस्राखौ लायनो इदि दोनथुमबाला बेराम आजार जायो होननानै सोरबा बुङो मिसासो दां न' मुथुआ आंथ' मिथिला आंबो मिथियालै ओमफ्राय आंहा गिलायलायदों आरोना आंथ' एसेयावनो एसे लोमजाबाय थामारो नालाय ओमफ्राय गिलायलायदों 40 थाइबा गथा 50 50 950 1090 3040 थाखा ओमफ्राय बियो थाइसे
होमबा बेयाव 2040 ओमफ्राय बेयाव 224 होमबालाय 2275 रां 2275 रां इले बे थाइसेजों बेनोथ' बेजों 2275 रां मुथुनि फैसाखौ 2275 खावनानै दोनबाय ओमफ्राय नों लागोन लाया आं नोंनिफ्रायसो खावनायदो लादो उनाव नांगौबा बाहायदो खावना दोनबाबो खामानियाव होयोना खावनायथ' नङा लानानै साइड खालामना दोनथ'नाय आरो बे फैसाखौनो मालाबा इमारजेन्सि नांगौ जायोबा मोनफिनखायो आइ खनसेबा आङो नोंनो फार्स्टआव बिदिनो बख'नानै हरदों न मबाइल बायनायाव न ओमफ्राय फैसाखौथ' जोङो साननानै दोनखांबाय बारा बुरजा गैया बेसेबांल'सो ओमफ्रायो मथे नों आरो जेबो मोनाबा गाज्रि मोनाबा बेबायदिनो आङो लानानै दोनबाय थागोन दे लानायखौ खिथाबाथ' बोरै खावनाय जाबावनो सिरि लानानै दिनैसो खिथादों आङो लाना दोननानै ओमफ्राय माला लागोन नोंखौ पात्ता मोनलाना आंखौ बाराल' लानाङा आरो बारा लाखाया ओमफ्राय ना नोंथांमोना सोर बेबायदि फैसा लाखोमानानै दोनबाय बायोबा आरोना आं बायदि बेबायदि लाखोमाना दोनोबा कमेन्टआव खोन्थाहरलायलायदो न' मोजां मोनगोन आरो बेबायदि खोन्थाहरलायलायबा मोजां मोनगोन आरो आंल' बिदि लायाबो जानो हागौ ना न' सोरबा मालाय बेबायदि लाखोमाना दोनोबो जानो हागौ आरो लाखोमाना दोनबाबो मोजां खामानियावसो बाहायदों गाज्रि खामानियावथ' बाहायाखै न' मा भिडिअ फोजोबनोसै ना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै हो बिदि लानाङा होनदों ओमफ्रायो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होदो आंनि माबाया चेनेला माला 100K जागोनथाय आयु आं 100K जाबाथाय बे मोसागोलै मथ' आंनि चेनेला 100K जानोथ' बिराद गोबाव नांबावगोन बायदि मोनो आरोना आंना भिडिअफोराबो एसेबां स्पेशेल नङा नालाय बिदिनो जाला माला मेम'रिनि थाखायल'सो बेनिखायनो साबसक्राइबारफोरानो बारायनो नागिरा आरोना लासै बारायलाङो गोजानफोराव थांनानै भिडिअ बानायहैनोबो बारा सोलाबलायलाङा नालाय बेनिखायनो जोङो बारा गोजानफोरावबो थांनायानो जाया बांसिन न'फोरावनो थानानैनो भिडिअ बानायनाय जायो सोरबा बेखिनि भिडिअखौनो नायनानै जोबोर मोजांबो मोनो होननानै खोन्थाहरो ना मथो ना होमबालाय जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय जोङो दायो बैथिंजाय बार जानो थांसै थान्दा दानो मथो दे होमबा बाय बाय